गुवाहाटि साला थंगालि हा बैथालि साला हा हुस फैबाय नोंनिया हा हुस फैबाय मा रुवा लालाबायदों आंलाय थैगोन माथो बेजों देथारबा मा सानदों होनबा नोङो खारग'गोन हा लाजिया साला बैथालि सोर सिखायदों नोंखौ बेफोरबायदि हा जोमाय फेनानै गोलैना थानो हा सोरखौ नुदों हा सोरखौ नुदों जोमाय फेनानै बेफोरबायदि गोलैना थानाय नोंनि कसम जाना बुंदों आङो आं जोमाय फेनानै गोलैना थायाखै आंखौ आत्मायासो बुना गालांदों खर' माथायाव बिदियावसो आङो फिट जानानै गोलैना थादों आं सिखारनो हायाखै ए पापिस्थ' गथ' नोङो आंनि नंखाय कसम लादों ओइनो ला माबा थैगोन माथो आंलाय नोंखौनो आङो गथ'यैनो लाबाव आं लोङाखैलै आइ आं लोंनानै फेना थायाखै आंखौ आत्मायासो बुना गालांदों होनदोंना आङो लै खोनसारि गथ' साला नों लोंबावगोन ना हा नोङो बेफोरबायदि लोंनानै गोलैना थाबावगोन ना बुं लोंबावगोन नामा नोङो ओइ बुंलै बुथ'नांलालै आयै सादों मानो रुवाजों देलाबायदों आं लोंमाराखैलै आयै आं लोंमाराखै लोङाखैबा ओरैनो खुगाया मोनामो हा माबा एसेल'सो लोंदोंमोन आङो गिलाससे बेबो मबाइल बायनायनि खुसियावसो लोंदोंमोन आङो नाथाय आंथ' एसेबां बुरजा लोङाखैना फेनानै गोलैना थानाय बायदि आं एसेल'सो लोंदोंमोन एसेल'सो लोंदों नोङो हा एसेल'सो लोंदों लोंनानै साला लामायाव गोलैना दङो जांग्राव मोना थिखांना लाबोनायखायसो खानजं आरो जांग्रावा जोंफोरासो बेसेबा लासिं सिं नोंनि थाखाय मिथिगौ ना सनमान थनमान जाजोबना होबायलै नोङो लाफाथि जोंफोरनि ओइ नोंखौ आं गारालै दिनै थैनो लाबाव आयै बुनांलालै आंखौ आं जोमाय लोंला मालाबाबो लोंला नाथाय आं लोंदोंमोन एसेल'सो लोंदोंमोनलै नोंसोर मानो फोथाया आंखौ सोरबा बुना गालांदों खर'आव मोदायफोरा आंखौ बुना गालांदों सानजौफु टाइममोन ना बेनिखायनो एबारनिफ्राय जुदि नोङो लोंबावना लाफाथि ओइ नुदोंना हा बिथिंजायसो देगोन आं नोंखौ एबारो लांलै अबावबा आंनि मोखाङाव नांलाबायगोन बौलाबायगोन एबारनिफ्राय जुदि नों लोंबावोना नोंनि मोखांखौ आं हाख्लाबजोबगोन नै बे रुवाजोंनो मिथिगौ ना ओरैबायदि बापरे बाप एसेबां लैखोनसारि अधासारि गथ' नोङो साला एथ'ग्राब गाज्रि गथ' नों बायदि मानसि गैयालै बे गामियाव बे गामि नङा बे बुहुमावनो गैया हाख्लाबजोबगोन मोखां गन्थं गासैखौबो मिथिबाय नों साला मान सनमान गासैखौबो जाजोब्बाय बिमा बिफानि नों साला लोंबावगोन ना हा लोंबावगोन गैलालै अबावबा आंखौ हाख्लाबजोबगोनसो हाया बेनिफ्राय खारदो नों लाफाथि खारदो बाफि गथ' साला खारबायसो नुदोंना आयै लाफाथियाबो मा बायसिमार मा सोर सिखायमारनाय बेफोर गियानखौ जोंलाय माथो जोमायखौनो लोंफेरा मा सानगोन दिनै दा गामिनि मानसिफ्रा आयु आं दा गामियाव ओंखारलांनोनो लाजिलायलांबायहाय बे फाफिनि थाखाय आंबो आरो नङा एसे लोंबाबो बेलेगमोनलै बा ओरैबायदि लोंदों गोलैना थादोंलै लामायाव लासिं सिंनो ओद फिसाजो होनना खिन्थानोनो लाजिसिगोनलै आं बेखौ एबार बेफोरबायदि फेनानै गोलैना थाबावथो देनाय गारालै बे रुवाजोंनो आं हाख्लाबजोबगोन मोखां गन्थं खोमा हाथाय साथाय देख्लाजोबगोन आं एबारनिफ्राय खिन्थु आब' खारग'मारला आया ओरैबायदि रागा जोंमारदोंना हाख्लाब मारगोन बेनि खोमा गन्थंफोरखौ हाख्लाब जागोनबो आरो माथ' बेफोरबायदि खिन्थिलाबायो मा एक्टिं बेफोरलाय लासिं सिंनो सिख्ला मानसिफोरानो मा बोरमा दोस्लायनो फैदों नामा बिबारि औ लुदुमि आब' बोरमा दोस्लायनो फैदों रं ओमफ्राय नोंलाय आंबो मोसौ दोस्लायनो फैदों ए अबेथिंजाय दर'ख होदों नोंलाय ओइथिंजायसो होदों आं नोंना बोरमाया देरबायानो दिनु औ ओमफ्राय बिबारि मोस्रोम मागिना मा खौरां माबा गाबोनो सिजारिं खालामसिगोननो ए बिमायं जासिगोन होनबा नोङो औ जासिगोनथ' र' नोंहालाय मालाथ' जानो सानखो जादो नोंहाबो हाबा जानो लुबैसोबायलै दे नोंनो जाग्रोदो इस जागोन र' लासैनो नोंहाथ' मोजां मोननायबो दङ आंहाथ' मोजां मोननायबो गैला जादोब्रा थाब थाब हाबा जादो जानोसै नोंसोरनि हाबाखौनो आंहा ओमफ्राय बुरिना थानोसै जागोन र' जागोन लासैनो अ नै लुदुमायाबो नायनाय जोमाय फाग्लिखौ बिबारि। जुबान संभाल के बात करना। सोरखौ जुमाय फाग्लि होनना बुंदों? ये लाफाथि, जुमाय फाग्लि नङा माथो होनबा नोंलाय? मैया माथो नोङो जुमाय फेनानै लामायाव गोलैना दंमोननोलै हा? जांग्राव आरो खानजङासो माथो नोंखौ थिखांनानै नोंसानि न'सिम दोनहैदोंनोलै, नोंनि बिसनासिम। ओइ लाफाथि मालै, नोङो जोंफोरनि गामिनि मान सनमान गासिखौबो जाजोबनो नागिरदों नामा? आरो नोंसा आइ आफानि सनमानखौबो हा? नोंहाथ' गावहाया जेबो लाजिनायबो गैया दिनै। नोंनि थाखायनो दा जोंफोरखौ बुंसिगोन ना मानसिफोरा, ओइ बिलाइफारानि सिख्लाफोरा मोजां नङा, जुमाय फाग्लि गोजा, बेफोरबायदि बुंगोन ना दा? सिं सिंनो खर'खौ एसेबां लोंनांगौ दिनै नोङो। लोंदों लोंदों एसे लोंना, माखौथ' एसेबां फिट जालायलायनाय लोंनांगौ। ओइ लुदुम, नोंसोर आंखौ नुदों हा जुमाय फेलानानै गोलैना थानाय? नंगौ, आं जुमाय लोंदोंमोन, नाथाय आं गिलाससेल'सो लोंदोंमोन। गिलाससेबो नंबावा, कापसेल'। बे कापसेल'आनो सोरबा एसेबां फेनानै गोलैना थायो आरो मानसिया। थुइ सेलेपि आलेफि, लोंबा लोंनानै दा लाजिदों हा? लाजिदों? आं रावखौबो लाजियाबो लाजिखायाबो, आरो आङो जेबो लाजिनांगौ खामानिखौनो मावाखैबा मानो मा खर'खौथ' आं लाजिलाबायनांगौ? लाजिया लाजिथाराबो। आं माखौ लाजिनोलै लुदुं हो? आंखौ बै दंफां सिंनि मोदायासो आंखौ बुलांदों मिथिगौना? आत्माया बुलांदों आंखौ। आंसो मिथिगौ बेसेबा गोसायै बुखादों खर'आव मोदाया। लाजिबो गैया, लोंबा लोंसोला लानानै फेनानै गोलैना थानानै दा मोदायखौसो हमबाय नोङो, आत्माफोरखौसो दाय हमबाय। गैलालै। मिनि मिनि बैथालिफोर मिनि, आंखौनो मिनि नोंसोरो। ओइ सोरखौ बैथालि होननो फैदोंलै नोङो लाफाथि? नोंसो बैथालि। लाजि गैयै साला, सिख्ला मानसि जालायनानै बेफोरबायदि फेनानै गोलैना थायो, लाजि गैयाबो। थांसैलै आं बिबारि, बेजों खुगा नांबाय थानानै लाब गैया। दानो बांद्राय रागा जोंबाथाय बुफ्लांगोनसो आं, बेनिखायनो थांसै आं बेनिफ्राय। मालै लाफाथि आब', सोर मोदाया बुलांनाय नोंनि खर'आव? सोर आत्माया बुलांनाय हा? नों नुनाय नामा? सिरखा नों बिबारि, मानसियाबा मा टेनसन बेयाव? मा बिमाजों बुजादों नामा? माथो दागोबो दंलायो, गोजा जालायदों माथो। लाफाथि, नोंखौ आत्माया नोजोर होबाय थादों दा मिथिगौ ना? दा नोंनि 3000 दामिनि मबाइलखौबो नोजोरसो होबाय दं खोना, मोजाङै लाखिसो नोङो। नोङो मा सानदों लाफाथि? नोङो मालायखौ थगायनानै मोजाङै थानो हागोन? इसोर दङ सानिफ्राय नायगासिनो। बे फाब होनाय बुस्थुआ ना, नों जुदि मालायखौ थगायोना, बे फाबा नोंनियाव सानसेबाबो नांखागोन। मा फाब? मा सोरखौ थगायखो आंलाय? मा फाब नांगोन आंनाव? अ नंगौ नामा? जेनेबा नों जेबोखौनो मोनथिया, मानो मोनथिनाबो मोनथियै रखम देखायफ्लादों नोङो लाफाथि हा? नोंबो मोनथिगौ आंबो मोनथिगौ, नोङो आंनिफ्राय 30,000 फैसा थगायना लांदों होननानै, पुसुखौ आगैना केन्सार बेमार जादों होननानै। बेमार जायै मानसिखौनो बेमार जादों होननानै नोङो आंनिफ्राय थगायना लांदोंना हो? नों नायबाय थाल' लाफाथि। नों मा सानदों बिबारिखौ जाम्बि? ओहो, आङो एथ'ग्राबो जाम्बि नङाथ'। बे फाब होनाय बुस्थुखौ आं गियालै, मानो होनबा बे फाबा नांखाया। मानो होनबा बे बुहुमाव खथ' गिदिर गिदिर फाब मावनानै जागासिनो, खथ' खावगासिनो सिखावफोरा। आंथ' साधारन 30,000ल'सो। मानसिफोरा खथ' करर करर फैसा थगायनानै दुनिया खानाव बुहुम खानाव सोलिगासिनो। आंनियाव आरो नांगोन बे फाब। आरो मानसि बुथारग्रा मानसिफोरानो खथ' आरामसे नायै बेदरै ओंखाम जागासिनो, जेबोआनो जायाखै बिसोरो, जेबो फाब होनाय बुस्थुआनो नाङाखै माथो। आरो आंनियाव नांनो। औ थुदो थु थांसै। ओमफ्राय आयै नोंसोरथ' दिनै फैया न? गाबोनबो फैनाय नङा खोना? सिजारिङा गाबोनसो जागोनबा? औ जोंफोरो सानथाम नङाबा सानब्रैनि उनावसो फैनांसिगोन न'आव। आं हारसिं जासिगोन माथो। अनारिखौ लिंना लाबो, हराव नों हारसिं जायोनाय, नों अनारिखौ लाबो दे। है रावखौबो लोगो मोनाबासो लाबोगोन आं बे अनारिखौ, नङाबा आं बेजों थाफानो बासिहाय, मोनाम ब्रु ब्रुनो लेखार बाखारनो। सनिया, हामगोन नामा मानसिखौ बेफोरबायदि बुंनो? आंलाय नंगौखौसो बुंदों लायो, मानसिया मोनामसोयो नालाय। बे मोनामनायालाय मा, दुगैबानो खारगोन आरो। आरो गस्लाफोराबो जा बोराय बोराय मोनामसै, गस्लाफोराबो सुयोना सुवाथाय। आरो नोंनिनो गांसे होदो आरो गाननो। आरो एसेबां मोनामनाय मोन्दोंबालाय दुगैनो होबानो जाबाय मोजाङै साबोनजों, ओमफ्राय नोंनि गस्ला होबानो जाबाय गांसे। रावखौबो लोगो मोनाबासो लाबोगोन आं बेखौ, नङाबा लाबोथाराहाय। ए सोरखौथ' लोगो मोनबावगोनखाय रावबो फैनो नागिरा, बे अनारिखौनो लाबोदो आरो। फैबाथाय मोजाङै दुगैनो होबानो जाबाय, आरो नोंनि गस्ला गांसे होबानो जाबाय गाननो। औ आगै बेखौनो लाबोदो आरो, मानसिखौ एथ'ग्रा मुगैनो हामा। मुगैनाय बुङाहाय बेखौ, मोनामनायखौलाय मोनामनाय होननानै बुंदों आरोलै, मोनामसोयो नोंसोरलाय मा मोनथिगौखाय। आंलाय माथो मोनामनायखौनो मोना। नोंनि गन्थंआ बेलेग आंनि गन्थंआ बेलेग आरोलै। थु थु थांसै थु। दे होमबा सनि आगै मोजाङै थादो, जोंफोरबो थांसै। औ थुदो थु थांसै थु। दे थांग्रोनाय नोंसोरो, फैसा एसे लानि र' आङो बावदों। दे होमबालाय फैबाय था। ओइ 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 बाजैनिया हामखांबाथाय आंनो मबाइल गोदान नांगौ दे। र'हाय माबा नोंहाबो खालि मबाइल गोदान गोदानल' बखिबाय था। आंहाबा मा टेनसन। हाय नोंहालाय मा टेनसन जालायखो आरो? सिजारिङा दा गाबोननो जागोन, हौवासा जायोना ना हिनजावसासो जायो बेखौनो सिन्थागासिनो आं। बेखौनो टेनसन लाबाय थायो सोरबा। हिनजावसा जाबालाय हिनजावसा जाबाय, हौवासा जाबालाय हौवासा जाबाय आरो बेखौनो टेनसन लायो आरो। हिनजावसाया मानसि नङा होमबा? मानसियालाय नंगौ नंनाया, थेवब्लाबो हौवासासो नांगौमोन आरो। हौवासा जाबालाय मोजांद्राय आरो। हौवा हिनजाव आजिखालि जेबो फाराग गैला आयै, नों मिथिगौ ना? हौवासाफोरा जा जा मावनो हागौ हिनजावसाफोराबो मावनो हाजोबगौ। आरो बुंनो थाङोबाथाय हौवासानिख्रुइ हिनजावसाफोरासो मोजांसिन, बिमा बिफाखौ बांद्राय अनसिनो। नोंलाय मा मिथिगौ? हौवासाफोरा हिनजाव मोनबानो बिमा बिफाखौ सैया सैया खालामो, नाथाय जोंफोर हिनजावसाफोरा हाबा जालांनायनि उनावबो बिमा बिफाखौ अनबाय थायो। जोंहानि नेरसोन आदा बेफोरबायदि नङा देनाय, सोरबा सोरबाल'सो मोजां जायो, नाथाय बांद्राय हौवासाफोरखौ जोनोम होना जेबो लाबानो गैया आंनिबा। जाम्बि गथ' नों जेबो मिथिया बेफोरखौ। नोंसोरसो जाम्बि जाना दं आयै, मा हौवासा हिनजाव फाराग नायबाय थायोब्रा। खाफालाव जा लिरनाय दङ बेनो जासिगोन आरो, नों बेखौनो सानबाय थाबा जागोन आरो। जानायाथ' हिनजावसा जाबा आं बेसेबां मोजांसो मोनगोन दा। सेथा गथ' नों जेबो मिथिया, हिनजावसा नांगौ बेनो। ओइ थां थादो थां, बेफोरखौनो सानबाय थानाङा, जाद जाद सानबाय थायोब्रा। जाद जाद नङा मिथिगौ ना। दे थांदो थांदो थांदो। आरो नोंबो हराव मोजाङै था मिथिबाय, दरजाफोरखौ मोजाङै फांथेना था, हारसिं थानाङा, अनारिखौबाबो लाबो रावखौबो मोनाबा। जागोन देलै जागोन, थांसै आङो थादो। ओंखामफोरखौ आरो जायालासिनो थानाङा आरो बानानै, संनो बानानै। जागोनलै जागोन। जाम्बिसो आयाबो।